बेयाव आङो स्पस्थ'यै बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे संबिजित बेयो 2 बोसोरनि टार्म। आङो 2005 मायथाइयाव एबसुआव बिबान लाजेनदोंमोन सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै गुवाहाटि जिल्लानि जानानै। गुवाहाटि मुलुगसोलोंसालियाव आंनि फरायनायखौ फोजोबखांनायनि उनाव आरो 2005 मायथाइनिफ्राय बै समनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि, बिनि उन समाव प्रमद बर' बिथां एबसुनि आफादगिरि आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि थामथि फेजखौ बिथाङा नेतृत्व होदों। फैयै फैयै 2020 मायथाइयाव आफादगिरिनि बिबानखौ आंनो गथायनानै होदों आरो 5 बोसोर आङो आफादगिरि महरै आङो खामानि मावबाय। जिखिनि आंनि मावनो गोनां बिबान आरो रेसपन्सिबिलिटि दंमोन, सुक्तिनि दफाखौ आनकम्प्रमाइजिं भाबै इसिं आरो बायजो लेभेलाव सेन्ट्रेल आरो स्टेट गासै सरकारजों अफिसियेल लेभेलाव पलिटिकेल लेभेलाव नारसिननानै दासिम जिखिनि जोङो गथा गथा महराव जोङो मावफुंनो हाबाय आरो माखासे प्रसेसआव दङ, माखासे आरो मावफुंबावनांगौ दङ, खिन्थु माखासेखौ जोङो आवगायनानै बे महराव लाबोबाय। हारिनि थामोन्था रैखाथि, हारिनि सिनायथिखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय बड'लेण्ड महोत्सव खुंनाय, प्रधान मन्त्रिया बाहागो लानाय आरो नैबे जथुम्मायाव भारतनि न'खर मन्त्रिखौ लाबोनानै बर' हारिनि जि मोनसे आबुं जोंनि जि मोनसे उदां हारि, गोथां हारि आरो जोंनि थामोन्था रैखाथिखौ मुलुगाव दिन्थिफुंनायनि गेजेरजों बिथांमोनखौ पिस खालामनायनि गेजेरजों जोंनि आद्रा थानाय जि मोनसे सिमां आरो थांखि बड'फानि जि गेरेमसा माहारि दानायनि राजनैतिक आरो संबिधाननि अधिकारनि जि बिथिंफोरखौ लानानै जोंहा बेयाव जिखिनि खामानि मावनांगौ दंमोन जोङो मावबाय। बर' हारिनि जिखिनि आफादफोर दङ बे आफादफोरखौ खौसेयै मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै माहारि दानायनि थाखाय जोङो खौसे खालामनांगौ। जों जेब्लायबो खौसेयै दिनै ज' ज'यै गसंथानानै खामानि मावदों। बर' हारिनि आन्सलिक राजनैतिक हान्जाफोरखौ ज'है खावलायनानै दोंसे लामाजों बुजा बुजिनि आधाराव थाबायलांनो हायो नामा बिनि थाखायबो जोङो प्रसेसटा नाजानायखौ जोङो खालामनाय जाबोदों। दा माखासे हाबाफारिफोरखौ थांनाय समाव जोङो मावबाय, आरोबाव मावबावनांगौ दङ। खिन्थु खोथाया जाहैबाय जे 2 बोसोरनि जिहेथु संबिजितआव लिरनाय थायो आरो 2 बोसोराव जोंनि जिल्ला आन्सलिक मिरु जोंहा टार्मिनेटिं सेसन जायो। मोनफ्रोमबो टार्मिनेटिंआव गोजाम आफादखौ सिमफायनाय जायो, गोदान आफाद दाफिननाय जायो। दा बेखायनो जिहेथु आङो गोलाव सम खामानि मावबाय, आफादगिरि महरैबो आं 5 बोसोर थाबाय, आङो जिखिनि केपासिटि आरो जिखिनि आंनियाव खमथा दङमोन एबसुनि आदर्श प्रिन्सिपाल बड'फानि फिल'सफि बे दर्शनखौ लानानै हाबा मावबाय आरो बेखायनो आङो खावलायदों। बियो थान्दै मेलनि बा थान्दै हलनिसो मेटार, खिन्थु साधारन रायजो राजा जोंनि बिबानगिरिफ्राबो बयहाबो मोनसे गोसोआव सोंलु थायो जे एबाराव मा जागोन। बिनि फिननायखौ आङो बेखिनिखौल' होदों जे आङो नैबे जथुम्मायाव जि गोदान आफाद दानाय जागोन, गोजाम आफादखौ सिमफायगोन, बेयाव आङो जोंनि थान्दै मेलाव गंग्लायै आङो खावलायगोन। आङो बयखौबो माने आर'ज गाबगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंखौ ओंखारनो थाखाय बयबो जाहाथे मदद होयो आरो आं जाहाथे मोजाङैनो बिदाय लानो हायो। गोदान जेनेरेसननो लिडारशिप होनांगौनि गोनांथि दङ, दायथ' बिबान होनांगौनि गोनांथि दङ। जेनेरेसना लिडारशिप लायोब्ला एबसुआ आरो शक्तिसालि गोख्रोङै खामानि मावबावनो हागोन। दा बेखायनो आङो बे खोथाखौ थान्दै हलाव खावलायगोन आरो मैयाबो मिडिया सोंदों, आं बिथांमोननोबो बुंदों। खिन्थु खोथाया बे नङा जे आं बबेबा पलिया सोंदों, आं बिथांमोननोबो बुंदों। खिन्थु खोथाया बे नङा जे आं बबेबा पलिटिकेल पार्टियाव थांगोन, बबेबा राजखान्थि हान्जायाव जयेन जागोन। आं दिनै बेखौ जेबो बुंनो हाया, आंनियाव बेबायदि खुनु परिकल्पना गैथ'वा। खोथाया जाहैबाय जे एबसुनिफ्राय गखांनायनि उनाव ससिय' पलिटिकेल बा नोङो गुबुन गुबुन फिल्डआव हारिनि थाखाय खामानि माबायदि मावहैगोन, बबे प्लेटफर्माव मावहैगोन, बे आं गखांनायनि उनावसो बा एबसुनिफ्राय बिदाय लानायनि उनावसो आं बेखौ स्पस्त' बुंनो हागोन। खिन्थु जेब्लासिम आं एबसुआव दङ, आंनि आदर्शआ मालाबाबो बुङा जे आंनि सार्थनि थाखाय, आंनि भबिसत परिकल्पनानि थाखाय आङो माबा मोनसे बुंनानै माबा मोनसे मावनानै थांगोन। दा बेखायनो एबसुआव थाजासिम आंनि आदर्शखौ आं मालाबाबो डिसिप्लिनखौ सिमफाया आरो बेखायनो जिखिनि खोथाखौ आङो मिडियायाव स्पस्त' बुंदों बे खोथाया रोखा, आङो खावलायनाय खोथाखौ बुंदों। खिन्थु राजखान्थिनि बाथ्रा बा बबेबा दोलोनि बाथ्रा बे खोथाखौ आङो मिडियायाव बुङाखै। आं बे बर' पर्टेलनि गेजेरजों स्पस्त'यै बुंफिनबाय। खोथाया जाहैबाय। जे एबसुनि आदर्श आरो प्रिन्सिपालखौ लानानै बड'फानि फिल'सफिखौ लानानै जों बयबो हाबा मावनांगोन। आरो बे समाव बयबो आबेगिक जायो। जों बयबो परियाल हिसाबै खामानि मावबाय, मिरुआव, जिल्लायाव, दख'रायाव, आरो मोनसे फेमिलि बादि जोंनियाव मोनसे बन्दिं जाबाय। जों बयबो नागारलायनो बायो। खिन्थु थांनाय समफोरावबो बेबायदिनो गोबां आफादगिरि गाहाय नेहाथारि जाबोदों, गुबुन गुबुन जोंहा भाइस प्रेसिडेन्ट बा जोंहा थुनलाइ नेहाथारि बा AGS सेक्रेटारिसफोर जाबोदों। जोङो बिदा फंबाइनि गेजेराव गोजाम आफाद सिमफायदों, गोदान आफाद दादों। एसे दुखु मोनलायनाय आबेगिक थासारिनि गेजेरजों जों बारलांदों। आरो बे आबेगिक थासारिया जोंनि जिहेथु जोंहा मोनसे परियाल आरो सोमोन्दोनि आफादारि सोमोन्दो, बिदा फंबाइनि सोमोन्दोआव जोङो जिहेथु टिम हिसाबै खामानि मावबाय, बेखौ बयबो दुखु मोनो बा बाजायो। खिन्थु बास्तबमुखि सिन्थाजों जों आवगायनांगोन। आरो बेखायनो आंहा बे खावलायनाय दङ जे आबेगिक जोङो बारा जानाङा। बांद्राय आबेगाव जोङो माने थायोब्ला मालाबा जोंनि मावनो गोनां बिथिङाबो बियो माने थाद'लाङो। दा बेखायनो बास्तब आरो भबिसत एबसुनि परिकल्पना आरो एबसुखौ शक्तिसालि खालामनांगौनि थाखाय गोदान लिडारशिप नांगौ, आं बेखौसो फोरमायदों। गोजोन्थों। फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। सोलोंथाइ बोसोर 2025-26 नि फरायसाफोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि साफागुरिनि डन बस्क' सिनियर सेकेन्डारि स्कुलाव सोलिगासिनो। डन बस्क' सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स, साइन्स आरो कमार्स स्ट्रिमनि थाखाय 11 थाखोनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे स्कुलाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय, स्मार्ट क्लासरुम, गुन गोनां फरायसाफोरनि थाखाय स्कलारशिप, गेलेनायनि खाबुफोर आरो फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि खाबुबो होनाय जादों। जुदि गोसो गोनां फरायसाफोरा साफागुरिनि डन बस्क' सिनियर सेकेन्डारि स्कुलाव गोदानै मुं थिसनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 9365551959 नङाब्ला 7086117662 आव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन।